लाइफनि थाखाय सुक्लाय दैजिरि फेस्टिभेल जोंनि ग्रिन लाइफ एनजिअ जों खुंजानाय देग्लाय जोङो खुंनो आखायाव लादों। जोंहा बेवहाय माखासे बहुत एक्टिभिटिसफोर दङ, जेरै अल आसाम आर्म रेसलिं कम्पिटिसन, डान्स कम्पिटिसन, ओमफ्राय मेथाइ रोजाबनाय कम्पिटिसन, जोङो बेफोरखौ आखायाव लादों। बेजों लोगोसे जोंहा बेहाय एक्सप' दंफायो, ओमफ्राय मेला बाजार दङ। औ, जायगाया जोंना नावकाटा सुक्लाय दालां इरिगेसन गायाव जागोन। साखाथियाव दङ जोंहा जोहोलावफुरि पार्क, बिनि साखाथियावनो जागोन जोंना फेस्टिभेला। जोङो 22 डिसेम्बरनिफ्राय लानानै 28 डिसेम्बरसिम टटेल 7 दिननि हाबाफारि लानानै जों खुंनो आखायाव लादों। गिबि खेबाव जोंहा सफैगोन ओरै क'क्राझार साइडनि नयन बरग'यारि, बिथाङा मुंदांखा मेथाइ खनगिरि। बेजों लोगोसे गुवाहाटीनि दङ यगि मृदुल, गिबि खेबाव बे सानैया सफैगोन। आरो गुबुन सानाव जोंहा गुबुन सानावबो दङ, जोङो लकेल सिंगारफोरखौबो चान्स होदों। सेकेन्ड, नैथियाव दङ जोंहा दावहारु, ओमफ्राय थामथियाव दङ मोनसोम, ओमफ्राय ब्रैथियाव बिदिनो जोंहा डिजे प्रग्राम गुवाहाटीनिफ्राय फैनो हागोन। आरो जोबथायाव जोंहा माबा दं, इलिसा बर', बेबो सफैनो हागोन। रायजो राजाफोरखौ बेखौ खावलायनो सानो, जोंहा जिहेतु नैबे सुक्लाय नावकाटा एरिया, तामुलपुर एरियायाव गिबि खेबनि थाखाय जोङो जिहेतु बेखौ खुंदों फेस्टिभेलखौ, फैनो हागोन ओमफ्राय नायफैनो हागोन। मा समनिफ्राय जागोन ओरैनो सानाव? ओरैनोथ' एक्सप'आ साननिफ्रायनो सोलिगोन, ओमफ्राय जोंना कालसारेल नाइटआ बेलासिनि 5 बाजिनिफ्राय स्टार्ट जागोन। माखासे मानसिफ्रा ओरैनो नंखाय फोसावगासिनो टिकेट लागोन होननानै, जोंहा बिना टिकेटआवनो जागोन आरो बेहाय एक्सप'आ अपेन जागोन, टिकेट लायालासिनो। मा सुबिदा दङ बेहाय जानायनि? जोंहा बर'नि ट्रेडिसनेल फुड आइटेम अमा हांनाय बिसोर थागोन गासिबो। औ, ओमफ्राय ओरैनो फास्टफुडथ' थाहैखाबाय बिसोर, ओमफ्राय बर'फोरनि ओरै फिथा सावनाय, बिदिनो ओमफ्राय बर'नि ट्रेडिसनेल संनायफोर मोनजागोन आरो बेयाव। फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो सुक्लाय दैजिरि फेस्टिभेलखौ खुंनो आखायाव लादों। जोंनि मेन मटिभआनो जाहैबाय जोङो डेभेलप खालामनो थाखाय जायगाखौ जिहेथु जोङो बे सुक्लाय दैमा सेराव लादों, नामखौबो जों लादों सुक्लाय दैजिरि फेस्टिभेल। बेयाव जोंना नामा जाहैगोन सुक्लाय दैजिरि फेस्टिभेल काम एक्सप'नि आन्दाराव जाहैबा जोंना माखासे गाननाय जोमनायनि गला थागोन, दुखान, ओमफ्राय बिजाबनि दखान थागोन, ओमफ्राय बिदिनो बायदिसिना इथनिक फुडनि, जेरै खांख्राइ सावनाय, अमा सावनाय, ट्रेडिसनेल फुड आइटेमा थागोन आरो। ओमफ्राय जोंना मिना बाजार थागोन, उन्दै उन्दैसाफोरनि गेलेनायफोरा थागोन, मिकि माउस, बिदिनो ट्रेन, बेफोर गासिबो थागोन आरो जोंना बेयाव। ओमफ्राय जों लोगोसे कालसारेल प्रग्रामबो लानाय जादों। फार्स्टखालि जोंना नयन बरग'यारि बिथाङा सफैगोन। ओमफ्राय 23rd खालि जोङो लादों डान्स कम्पिटिसन। बेयाव अल आसामनिखौ नांगोन, अल आसामनि जोङो गासैखौबो हांख्रायदों पार्टिसिपेट खालामनो थाखाय। ओमफ्राय लोगोसे जोंना 25आव फैगोन मोनसोम आदा, बिथाङा नुजाथिफैगोन। ओमफ्राय जोंहा 26आव जोङो मोनसे प्रग्राम लादों, खेराइ आरो बिहु दल। ओमफ्राय 27आव जोङो माखासे लकेल सिंगारफोरखौ हांख्रायदों, बिथांमोनखौ गान खनफैनो थाखाय। जोंहा जोबथायाव इलिसा बिथाङाबो सफैगोन। ओमफ्राय जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसन दं, ओमफ्राय बे खालि जोंहा स्पिकार सार बिथाङा सफैनो हागोन बेयाव। बे हाबाफारियाव जों ग्रिन लाइफ एनजिअ'आ जों फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो अर्गेनाइज खालामदों, ओनसोलनि लाइमोनफोरा।